गिबियावनो नोंथांमोन गासै पर्टेलनि फिसालि पर्टेलखौ आङो बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिनाय जाबाय। जिहेतु दिनै खुंगा जिथि रंजालि बैसागु बराय फोरबो बे सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव दिनै उलसाबारि गामियाव जिहेतु जोंहा बे बानजा आफाद दाखानाय जादोंमोन। नैबे 8टा गामिजों खुंफुंनाय दिनै बे बैसागो बरायनाय जि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। जिहेतु 8टा गामिनि गेजेराव उलुसाफारियाव जिहेतु बे दिनै बैसागो बराय आफादखौ खुंबाय। लोगोसे बे हेफाजाब होनाय गामि जेरै 1 नं बुराबखत, 1 नं बोरिमुरि 2, 3 बोरिमुरि गामि, थिग बिदिनो जार्मनबारि गामि गासै बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय सानजानिखौ बैसागु फोरबो आफादनि जानायनि गोजोननाय बावहरग्रोबाय। थारैनो दिनै फुंबिलि समनिफ्रायनो जोंनि हाबाफारिया जागायदोंमोन। माहारियारि मोसौ थुखैनाय हाबाफारि जोंहा सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गुदिनि देउरि लोगोसे ओनसोलनि देउरि बिथांमोना दिनैनि माहारियारि मोसौ थुखैनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंनो होनाय जादों। बिथांमोना खोब गाजा गोमजायै दिनै हाबाफारिखौ मावदों आरो हेफाजाब जोंनि माहारि आफादनि गासै जोंनि सिमेन्ट बियाब बा सिमेन्ट ओनसोलनि माखासे माहारि आफादफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियावनो मोनसे गोजोनथाव मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियानो जाहैबाय गेदेरफोरखौ मान बावनाय आरो लोगोसे उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय। जिहेतु जोंनि ओनसोलाव माखासे जोंनि बैसो जानाय सुबुंफोरा जोंनि उन्दै बा जोंनि जौगाफुनाय बा आथिखालनि जायबा लाइमोनफोर बिथांमोननो मान बावदों। मान बावनायजों लोगोसे जोंनो बे मान बावनाय बिथांमोननो बोर सारस्रिनाय हाबाफारिखौबो लादोंमोन। थारैनो मोजां जादों। बेनि उनाव जोङो फुंनि साखोन सिखोन खालामनायनि उनावनो जोङो लोगो लोगोनो जोङो जोंनि नैबे बैसागो फोरबोनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हाबाय। जोंनि गाहाय आफादगिरि जोंहा मानगोनां सुकुराम ब्रह्म आदाया लोगोसे दिनैनि बे बुब्लियावनो जों गोखा गोखै जानाय हाबाफारि बेखौबो जों लानाय जादों। 100से मैगं खानाय लोगोसे नैबे जोंनि नैबे दिनैनि सानाव जिहेतु बे जानाय जिथु हाबाफारि जों गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबाय थानाय बे गोखा गोखै जानाय बे हाबाफारिया जाना थांबाय। लोगोसे मोनसे गोजोनथाव जोंनि मोनसे बेतिक्रम हाबाफारि 135थि जोंहा डक्टर भीमराव आम्बेदकार जायखौ जों फादार अफ इण्डियान कनस्टिटिउसन बिथांनि जोनोम सानखौबो दिनै फालिनाय जादों। मानोना जोंनि बर' माहारिनि थाखाय बे मोनसे बिराद जोंनि थाखाय पजिटिभ जोंनि जौगानायाव जिहेतु जोंखौ हेफाजाब होदों। जिहेतु आयेन बा कनस्टिटिउसन संबिधान नङाबा जोंनि माहारि जोंनि जिथु बर' माहारिया गोग्लैसोना थागौमोन। जिहेतु बिथांनि जिथुनिखि कनस्टिटिउसन सोरजिनाया जोंनि बर' माहारियाव मोनसे जौगा थासारि लाबोनायनि थाखाय जों बेखौ बिथांखौबो जोंनि बे माबायाव बर' कसारि गावारि खुंथाइ बानजायनानै दिनै बे बैसागो बोराइ फोरबो खुंनायाव बेखौ दिनै सरजानो जादों। बेखौ दिनै जोंनिनो गाहाय आलासि जिहेतु जोङो बर' कसारि गावारि खुंथाइनि जा मानगोनां CM मिनिस्टार बसुमतारी सारखौ नुनो मोनदों। लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि धरनीधर बसुमतारी सारखौबो जों नुनो मोनदों। लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। थिग बेनि उनाव लोगो लोगो जोङो जोंनि बैसागो बोराइ फोरबो आफादनि माखासे हाबाफारिखौ जागायबाय। जोङो गामि ओनसोलनिफ्राय फैनाय जोंनि जिहेथु मोसाखावरि बिथांमोनखौ लाइमोननिफ्राय लानानै जोंनि बोराय बुरै गासै जोंनि मोसानाय हाबाफारि बा जों रायजो राजानि जिथुनिखि ओनसोलनिफ्राय मोसानाय बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। थिग बिदि मोनसे गोजोन दाखराव जोंनि जिहेथु दा बावैसो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे जोंनि गासै जोंनि सिमेन्ट हाब्लानि माहारि आफादनि बानजायनायाव जों दामनाय बैसागोनि जिथु दामनाय आगजुखौ जों जिहेथु रिहार्सेल होदोंमोन। बे रिहार्सेलनि जोंनि जायफोर फंबाय बिनानावमोना बाहागो लादों बिथांमोना दिनै बे दामजु दामनायखौ दिनै दिन्थिफुंनाय जादों। लोगोसे जों सानजारि ख्रिस्टि हान्जायाबो बैसागो मोसानाय हाबाफारियाव बाहागो लादों। थिग बेबायदिनो दिनैनि बे बैसागो दिनै बराय फोरबोआवनो जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंहा मानगोनां बिरेन्द्र कुमार ब्रह्म, लकेसन निलेस्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे जों CM सार लोगोसे गुबुन गुबुन जोंनि माहारि आफादनि
जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों साहित्य सभानि बर' साहित्य सभा थिग बेदिनो जोंनि आबाब थिबायदि एबसु एक्स वेलफेयार ससाइटिनि माखासे दैदेनगिरि थिग बेबायदिनो एक्स एन डि बिनि माखासे दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन धोरोम आफादनि बिथांमोनाबो बाहागो लादों आरोखि थारैनो जोबोद गाजा गोमजायै जानानै थांबाय बेनिखायनो आं फिन गासै जोंनि हालामनि दैदेनगिरि गासै लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै रायजो राजानिसिम दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आरो बिखेससे जायफोर मोसाखावरि बिथांमोना माने खस्थ' खालामनायनि दिनैनि बे हाबाफारियाव जे बिथांमोना मोजाङै मोसानाय दिन्थिफुंनो हाबाय बिनि थाखाय गासै बिथांमोननिसिम आङो फिन सानजारि बैसागु फोरबो आफादनि जानानै आं गोसो गोरबोआव साबायखर बावनानै दिनै जाहाथे माने जोंनि बे फैबाय थानाय बोथोराव जाहाथे जोंनि आबादजों लोगोसे जोंनि देहा सोलेर गासैबो जाहाथे मोजां मोजाङै जोंनि बर' समाजाव गोसार जानो हाथों मोजां रायजो जानो हाथों जोंनि फरायनाय हक राजखान्थि हक रांखान्थि हक जाहाथे जोंनि माहारिया जोंनि सुबुंफोरा जाहाथे जौगानो हाथों बेखौनो आसा फारिनानै आं बेखिनिखौनो थुखिनाय जाबाय गोजोन्थों